दिनै जोङो क'क्राझार पुलिस स्टेशनाव बड'लेण्ड बुब्लि पर्टेल चेनेलनि एगेन्स्टआव जोङो केस होफैदों FIR होफैदों जाहोना बेनो मैया मोनायाव बिथांमोनहा जोंनि मानाव गेदेर BPFनि आफादगिरि आरो बारग' BTCनि चिफ हाग्रामा महिलारी सारनि एगेन्स्टआव गाज्रि कमेन्ट होदों बिथांमोनहा बुंदों हाग्रामानि उदैयाव अन्थाइ 17 बोसोर रायजो राजाखौ थगायना सोबख'ना जानायनि फाप स' दाय गैयै सुबुंफोरखौ जिउ फोजोबनायनि फाप बेबादि मोनसे गाज्रि कमेन्ट होदों दा बे कमेन्टनि एगेन्स्टआव जों बिथांमोनखौ सोंखारिदों बिथांमोनहा दिनै बेबादि सासे महान नेताखौ बेबायदि अपमान खालामनो नाङा आं दिनै माने सानदों बे मोनसे चेनेला सोरबा बेक्तिगत मानसिनिसो चेनेल बे मोनसे पर्टेल चेनेल नङा बेक्तिगत मानसिसो दा ओंखायनो बिथांमोना दिनै पर्टेल चेनेलनि बा माबा मोनसे ससियेल मिडियानि केरेक्टार बे इथिक्सखौ बिथांमोना बुजियाखै बिथांमोननि एगेन्स्टआव जों केस होदों बिथांमोननि बे हाबा जे कार्यकलाप जों दिनै गोख्रों रावजों सोंखारिदों जाहाथे बिथांमोना इयुनाव बिदि खालामा आरो बिथांमोना क्षमा बिथों राजु हाबाबै क्षमा बिथों बेबादि माने बे मोनसे लिरनानै होनायजों जाया राजु हुआ क्षमा बिथों नङाबा बिथांमोननि एगेन्स्टआव जों BPFआ गावनो निजा बबिया दिनै सिद्धान्त लानो बायद' जागोन दिनै जों खावलायदों साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बेबादि पर्टेल चेनेलफोरखौ जोंनि समाजाव जायगा होनो नाङा बिसोर समाजखौ खनले गुबुंले खालामनायनि बेबस्थाखौसो खालामबाय थादों मोनसे बेमारा माने माबा मोनसे खामानि मावनायनि थाखाय जायो नामा आरो हाग्रामा महिलारीआ दिनै 17 बोसोराव हाजार मानसिनि थाखाय कल्याणसो मावदों हाजार मानसिनो साख्रि होदों हाजार मानसिफोरनो फरायनायनि खाबु होदों मेडिकेल कलेज बानायनानै इन्जिनियारिं कलेज बानायनानै CIT बानायनानै इउनिभार्सिटि बानायनानै बा गोबांथार इउनिभार्सिटि बानायनानै दिनै माने गुन गोनां सोलोंथाइसो दिनै होदों गोजौ शिक्षानि मानदण्डखौ होदों दिनै कलेज स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामना साख्रि बाख्रि होदों दिनै बेबादि सासे महान नेताखौ दिनै बिथांमोना फाप नांदों माबादों होननानै बुंनाया जोंनि माने दुर्भाग्यजनक जों दिनै बिथांमोनखौ खावलायदों राजु भाबै दिनै क्षमा बिनांगौ नङाबा बिथांमोननि एगेन्स्टआव जोङो BPFआ हारसिङैनो दिनै सिद्धान्त लानो बायद' जागोन बेखौ आं गोख्रों सोंखारि हरबाय